असे फिसाजोंनो नायफिनजायैयाव सानै बर' बिमा बिफाया गोदाव सोराव मोखाङाव मिनिस्लुदों नाथाय गोसोआव साग्लोबना दं दाहानि अर फिसा फिसौ थासेयावबो आलाय सिलाय जानांदों सानै दुखुथिया बिमा बिफाया गाव गावनि फिसाखौ जोनोम होनायनि उनाव थाम्फै बाहां दैयाव गलांहां गोबां दुखु खस्थनि गेजेरजों खाङै बायै फेदेरदोंब्लाबो दिनै असे फिसाजोंनो नायफिनजायाखै दुखुथिया बिमा बिफाया दुखुथिया बिमा बिफाया फोरमायनाय बादिब्ला आंगो न'आव थायोब्लाबो न'खरनि सुबुंफ्रा न'निफ्राय होखारबाय थायो जाउनाव गावनि असे न'आवनो न'खरजों जायगा होजायैयाव आसाम आरो अरुणाचल सीमा गफुर हालामनि सिङाव थानाय ककिला दैमानि रुगुङावसो न'सा न' लुनानै थानानै दं दुखुथिया बिमा बिफाया फोरमायनाय बादिब्ला सानै बिमा बिफानि मुङा अनजिमा मोसाहारि आरो नेथाय मोसाहारि गामिया धर्मगढ़ बेखौनो खौरां मोननानै जायगानिनो बिडिपि नेहाथारि अनाराम ब्रह्मआ आलाय सिलाय जानांनाय सानै दुखुथिया बिमा बिफाखौ खौरां लाहैयो दा मा बुंनांगौ आंथ' रोङानो दे बिदिनो मारै बिदि थाफैनांनाय होनदां मारै बिदि जाखो जेनेबा थाफैनांलायनाय बोरै जाखो थाफै माने आरो हा हु गैजा रोङि बोरायाबो हनै फाग्ला जाबाय खारथिंनानै फैना थाफैबाय मास मोनसेयानो जाबाय दां फैना थाफैनाया नैबेयाव आरो बे जायगायावसो दंमोन ना बबेयाव दं मिथिया आरो आं नाथाय आं नागिर फैनानै बे माबायाव ककिलावहा सासे हिनजावा खिथाबाय आरो आंनो दे मादै नोंसा बोराया गोथैसालियाव न' लुना दङ होनबाय आंखौ अब्लासो आं फैनाय जाबाय बिथिं फैनायावहा आरो बे हालायाखौ सासे मानसिया दिनफैनाय जादों आरो बेसेबांबासो ओमफ्राय सिगां न'आ बबेयावमोन सिगां न'आलाय जोंहा बर्थमान बुंनाय बायदि जायो आरो हौवानि जोनोमगिरि न'आ रामपुरावमोन आरो बबेयाव थायोमोन दा थानायालाय बेबायदिनो हाबा जाखांनानै आरो थाबाय बिहाव बिखुनजोजों भालेमान दिन बे बिजामादैनि हायावनो आरो थायै जानानै आरो लासैहाय आरो बाहेरथिं आरो माथो थाबाय थानो बेयाव होनानै आरो बाहेरथिं खेथि मावहैबाय आरो बेयावनो थायै जाबाय बहुद बोसोरानो जाबाय बारा मिसाखौलाय मा बुंनो जाना फैनानै आंखौ दा लास्ट मथद बोराय बुरैया लिंहरनायखाय फैनाय जादोंमोन आरो फैनानै थाफैनानैसो दा नैबे रोखोम आदां गादां जाथिंबाय गोदाव सोराव जादों आरो गोदाव सोराव दाथ' न'आव थांनो हायोना नोंसोर दा न'आव दं थालाबा मानसियानो मानो थांबाय जेनेबा खर'आनो खाम गैया जेनेबा आरो बियो थिनहरबाय मानो फैबाय थायो बेयाव थिनहरो नामा न'निफ्राय ओंखारो नामा ओंखारलां होखारो आरो ओंखारलांनानै सानसे बारहुंखा फैदों आंनिया बेसेबांसो आं रोंलिया बारा बुंनो काहिनिया ओरै जाबाय माने बियो जों बेयाव गोदोनिफ्राय थाखानाय नालाय बियो हाग्रा सेफायनायनिफ्रायसो जों बेयाव दंफैयो बेनिफ्राय जोंनि न' बां माने बेयाव दङमोन सब सेफायजोबना होबाय बेनिखायनो जों दा बेबायदि बेथ' जायगायाव अरुणाचल एरियासो गोलैबाय ओनसोला दा बेयाव मारै गोदोनिफ्रायनो थानाय गोदोनिफ्रायनो दङ जोङो अरुणाचल हायावनो थाखादोंमोन गोदोनिफ्रायनो दङ जोङो माने बेयाव थानानैनो जों दा बेसेबां बयस जाबाय बेनिखायनो बेयावनो थाफायबाय थायो जों बेयावनो थिनहरबाय थायो बेयाव थां होननानै आइ आफाया बिमा बिफाया बेयावनो थिनहरो बिमा बिफाया दाबो दङ हैलाय न' बानायनायफ्रा सब सेफायजोब्बाय नायै थांलाय खुन्था सुन्था बे नोंसा फिसा फिसौफोर दंना गैयामोन दङ साबैसे दंमोन साथाम दं फिसाला साथाम दं ओमफ्राय फिसाजो सासे दं दाबो माने मोनाखै नागिरनानै मिया दाखालिसो मोनदों बेखौबो बिबो गोमाना दङमोन दिनै बहुद बोसोर जाबाय ओमफ्राय मा दा मा सानदों आरो बेयाव थानानैसो मोनबाय बेयाव गोदो दङमोन नालाय बेयाव नागिरफैबाय होमबासो मोनदों दा लोगो मा बुंगोन आरो माबा मोनसे न'आव थांगोन ना साना मारै न'आव थांगोन दा फिसा फिसौजों थाङा जों बेयावनो बन'बाग खाथिना थासिगोन आरो उन्दैसो जाबाय आं गिबियाव बिसिनि थंखौ आं फोरमायनो सानदों जोंनि जायगानि थंखौ बिसोरनि जिल्ला गहपुर थानानि सिङाव थानाय आलुपारा पन्सायतनि
सिङाव थानाय ककिला सेन्टारनि साखाथि नैबे अरुणाचल एयारपर्ट ककिला दै जिङाव बिसोरो दिनैसिम 10-12 दिन बिनि बारबाय बिसोर बावनो दंगासिनो दङ दा जाहोना मा बेखौ जोङो मिथिनो मोनाखै खारन बिसोरो जोंनि सोंनायाव मोजां फिननाय बाथ्राखौ होआ बुंदों मा बेहाय नैबे थानाय जायगानि हा बिगुमाया जोंखौ हाग्रायावनो बा हाग्रा दानस्रांनो बेहाय दोनफैदों जों बेखायनो दंगासिनो दं बे बाथ्राखौसो फोरमायदों दा जोङो सोंबाय बिसोरखौ माबे जायगानिफ्राय फैदों आलुफारा पन्सायतनिनो होनना बुंदों आलुफारा सेन्टार खाथिनि बालिगाव ना बालाबारि बिदि होनना बुंदों दा जाहोना मा बिसोरो मानि थाखाय थाफैदों न'खरनि मानसिया होखारदों ना बले बिसोरो माबा मोनसे गामियाव सोरनिबा माबा मोनसे दायफोर मावना फैदों जों बेफोरखौ मिथिया खिन्थु बिसोरो नैबे दै जिङावनो दासिमबो सानैजों माखौ जादों माखौ लोंदों जों बेखौ मिथिनो मोना माने दंगासिनो दङ दा जोङो बेफोरखौ नुसननानै आङो फोरमायनो सानदों बिसोर सानै मानसिखौ जायफ्रानोखि मोनथियो बा सिनायो बा न'खरनि मानसिफ्रा गोख्रैयैनो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो फैनानै जेन बिसोरखौ लांफैयो आं बेखौ गामिनि आरो न'खरनि आरो गासै जोंनि रायजोफोरखौ सोरबा मोनथिनायफोरखौबो खौरां होलायनो थाखाय आङो रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय बे जाबाय आंनिफ्राय ककिला सेन्टार बिडिपि सेक्रेटारि जानानै आं रायजोफोरनिसिम माने रिकुवेस्ट खालामहरनाय बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।